फिन खेबसे बयखौबो चेनेलाव बरायफिननाय जालायबाय। तो लोगोफोर आङो गोदान मोनसे टपिक लानानै भिडिअ लाबोबावलायबाय। तो जायफोरा मोजां मोनो निश्चय नोंथांमोना भिडिअखौ एसेब्लाबो नायलांनो हागोन आरोना। बारा गोलाव खालामबाय थानो सानाखै आरो भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना मिथिखाबाय टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानै। तो बिदिब्ला जागायलांदिनि बारा गोलाव खालामा आरो दिनैनि टपिकआ बेबायदि पलिटिक्सनि सायाव नङा आरोना। जेबो पलिटिक्सनि सायावहाय भिडिअ लाबोआखै। दा इलेक्शना जोब्बाय आरो सरकारखौ दासिगोन, जाय पावाराव फैबाय सलायथोंसै नामा। तो बिनि सायाव आरो बांद्राय सिङाव हाबनानै आरो भिडिअ बानायबाय थानो गोसो गैला आरोना। खारन जोङो जेबो खामानि गैया। तो ओरै मोनसे देरहाबाबो ओरै मोनसे देरहाबाबो जोंहा जेबो खामानि गैया। जोंना खामानिया भिडिअ बानायनांगौ, बास बेखौनो भिडिअ बानायगोन आरो जोंहा बेलेग जेबो बेनिफिट गैया। तो सोरबा देरहाबाबो जोङो मोना आरो सोरबा जेनब्लाबो जोंहा बेवहाय जेबो मोना ना। तो 500 थाखा 1000 थाखाबो मोनाखै बेदर जानोबो। तो जियानो हक जोङो जास्ट भिडिअखौ लाबोनाय जायो। आङो बारा गोलाव खालामला। दा जोंहा मोनसे भिडिअ क्लिप्स नुनो मोनदों। तो माने PM किसाननि सायावहाय तो हिन्दीनिबो गोबांथार बेवहाय भिडिअसफोर ओंखारबोदों। आङो आरो गुगोल्सआवबो मोनदों। तो 21 नम्बर जिथुनिखि जोंहा किस्ति तो इनस्टलमेन्ट बियो जायगा जायगा रिलिज जानायखौ जोङो नुनो मोनदों दे। दुर्गा फुजानि सिगांनो माने ओरैबायदि बाम्पार अफार। तो बिराद मोजां जाबाय। माने बिसोरहा बेबायदि माखासे खेथिफोरा लस जादोंमोन जानांगौ, जेरावनाखि दैबाना बेबायदि जादोंमोन जाहैदों जोङो मिथिनो मोनदों। आङो सानदों माने माबोरै माने इमान थाब 21 नम्बर इनस्टलमेन्टआ हाबखो, माने आसामावबो आङो हाबदों सानदोंमोन आरोना। दा नाथाय एकाउन्टखौ जोङो चेक खालामोब्ला फैसाबो गैया, जेबो गैया, हाबाखै माने ना। तो अकस्मात बोरै जाखो सानदोंमोन आरो आं। नाथाय बेबायदिनो पान्जाब ओरैहाय माखासे बेबायदिनो बाहेराव बेबायदि हाबदों आरो जोंनि आसामनि बाहेरावहाय। तो जोंनि आसामाव नङा। दा जोङो गोनो गोथो जानो गोनां जोंहा जेबो गैया। स' जोंहा टाइमा जानो थांगासिनो दङ आरो समा जानाय लोगो लोगो 21 नम्बर इनस्टलमेन्टआ जोंनियावबो हाबगोन आरोना। तो PM किसाननि मोजां खौरां। दा जोंबो मोननो थांगासिनो दङ लासैनो। बेबायदिनो मास मोनब्रैसो जाहैयो नामा। तो दा जोंनियाव मास मोनब्रैयानो जायाखै, नै जानोसै, लासैनो हाबसिगोन आरो। दुर्गा फुजानि सिगां बिराद बाम्पार अफार। तो आपडेट्सफोर फैयोब्ला लाबोखागोन। आपडेट्स मोननाय लोगो लोगोनो बेबायदि माने PM किसाननि भिडिअ लाबोनाय जाथ'वाखैमोन। खारन गोबां दिन इलेक्सननिनो केम्पिं ना। बेखायनो PM किसाननि खौरांखौ एसे बावनाय जाबाय आरो प्लास लोगोसे बेबायदिनो SHCनि लाबोगोन आपडेट्सफोर मोनोब्ला। लोगोफोर नेनानै थायोब्लानो जाबाय। तो भिडिअखौ एसे शेयार खालामदो, मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एसे कमेन्ट खालामनानै हो। तो भिडिअ बानाय जाबाय लोगोफोर, गोबां भिडिअ आपल'ड होबाय, नाथाय चेनेला दावखोआखै। गोबांफोरा माने साबस्क्राइबखौनो खालामा आरोना। तो एसे अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो, गुरै खावलायनाय थाबाय। जोंना माने खामानिया बेनो भिडिअस बानायनाय आरो भिडिअस बानायनाय। तो साननैसोनि उनावहाय आङो थांफिननोसै आंनि जायगा फारसे आरो आङो भिडिअ लाबोगोन। बेबायदिनो न'निफ्राय एसे बाहेरायाव ओंखारलांनोसैलाय आरो मा खालामनानै थानो ना। तो बेकार जेबो गैया। तो जोंहा जेबो बेनिफिट जाया। जोंनि खामानिया खालि भिडिअ बानायनाय। सोरबा पलिटिक्स फैयोब्लाबो तो पलिटिक्सआवथ' माने हाबनो गोसो गैखाया आरोना। तो बेबायदि दा खामानिया भिडिअ बानायनाय, भिडिअआनो आरो। सोरबा जेनबाबो सोरबा देरहाबाबो जोंहा बेनिफिट गैया। तो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय बाय।